लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निउस आपडेट लाना फैबाय भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। दानिया आवगायलांसै लोगोफोर। गलाघाटनि बेरापानियाव कर'ना टेस्ट खालामालाबा सानै बर' आइजोनि देहायाव कर'ना पजिटिभ होननानै हेल्थ डिपार्टमेन्टआ बुंदों। फुलमति बसुमतारी आरो सुनिला बर' मुंनि सानै आइजोनि देहायाव कर'ना पजिटिभ दङ होननानै रिपर्ट फैदों। सानै हिन्जावा जयपुखुरी प्राइमारि स्कुलाव ओंखाम संनायनि खामानि मावोमोन। आसाम सरकारनि आयेन बायदि बयबो टिचार एबा खामानि मावग्राफोरखौ कर'ना टेस्ट खालामनांगौ होननानै सरकारा बुंदोंमोन। नाथाय बिसोर सानैया माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय कर'ना टेस्ट खालामनायाव फैनो हायाखैमोन। अब्लाबो रिपर्टआव बिसोर सानैनि कर'ना पजिटिभ फैदों। जोंनि इन्डिया आरो चाइनानि गेजेराव सीमाखौ लानानै जाबाय थानाय दावरावखौ नर्मेलाव लाबोनो थाखाय जोंनि इन्डियानि बिदेश मन्थ्रि आरो चाइना हादरनि बिदेश मन्थ्रिजों लोगो नांनानै 10 सेप्तेम्बराव रासियायाव जयै रायलायगोन होननानै बुंदों। दाखालि अरुणाचलनि सा 5 मानसिखौ चाइनाया खावनानै लाङाखै होननानै चाइनानि बिदेश मन्थ्रिया गावनि टुइट एकाउन्टआव पस्ट खालामदों। बाक्सानि हाफाजाराव 3 सिखारिफोरखौ पुलिस, फरेस्टार आरो SSBआ लोगो नांनानै अपारेशन खालामनायाव 3 सिखारिफोरखौ हमनो हायो। लकेश्वर बसुमतारी, बिनोद बसुमतारी आरो बदन गयारी। बिसोर 3निफ्राय गंनै मैदेर हाथाइ, मैनि गं आरो गावसोरनो बानायनाय सिलाइ आरो गुलि मोनदों। दाखालि केरलायाव एम्बुलेन्स ड्राइभारआ कर'ना पेसेन्टखौ रेप खालामखांनायनि उनाव आरो खनसे केरलायाव सासे जयनर हेल्थ इन्सपेक्टरा 44 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ कभिड-19 टेस्ट खालामना फैनाय हिन्जावखौ रेप खालामदों। जयनर हेल्थ इन्सपेक्टरा कर'ना टेस्ट खालामनायनि सार्टिफिकेटखौ गावनि रुमाव लांनो थिनदोंमोन। बे समावनो खायदा लानानै हिन्जावखौ रेप खालामो। दा जयनर हेल्थ इन्सपेक्टरखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय, लोगोसे बिथांखौ साख्रिनिफ्राय दिहुनना होनाय जाबाय। लादाखनि एलएसीआव गुलि गावलायनाय जादों। फार्स्ट टाइम बेबायदि जादों होननानै बुंदों। लाइन अफ एक्सन कन्ट्रलाव 40 बोसोरनि उनाव बेबायदि गुलि गावलायनाय जादों होनना बुंदों। दा उनाव सिटुएशनफोरा माबायदि जायो, मोजां जायोना जाया, आसा खालामो मोजां जायो होननानै मोननै हादोरनि गेजेरावबो। BTCनि इलेक्शननि थाखाय आसाम सरकारा 18 करोड़ रां बाहायगोन होननानै बुंदों। BTCआव गासै 40 समस्ति दङ। BTCनि इलेक्शना एप्रिल-मार्चआवनो जानो गोनांमोन, नाथाय कर'ना भाइरासनि थाखाय दोनथ'नाय जादों। BTCआ दाबो आसाम सरकारनि आखायावनो दङ। BTCआव कभिड-19नि सिटुएशनफोरा नर्मेलाव फैयोब्ला BTCनि इलेक्शना अक्ट'बर नङाब्ला नभेम्बरावनो जागोन होननानै फोरमायदों। मैया अरुणाचल प्रदेशनि सालां होननाय जिल्लायाव 3 NSCK हानजानि केडारफोरखौ एरेस्ट खालामो। सिगांनो बेन जादोंमोन NSCK हानजाया, नाथाय दा आरो 3 गोदानै केडारफोरखौ हमनो हादों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। मैया आसामाव कभिड-19 बेराम जानानै 10 जन थैबाय आरो मैया आसामाव 24 घन्टायाव 2785 गोदानै कर'ना पजिटिभ जादों। दा आसामाव गासै 1,20,244 सुबुङा कभिड-19 बेराम जादों आरो 99,073 सुबुङा हामफिनबाय। दा टटेल 28,798 सुबुङा हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। आसामाव गासै 370 जन मानसिया कभिड-19 बेराम जानानै थैबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय आरो बेल आइकनखौ थुना हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनो आरो फल' खालामनोबो दाबावगार। गोजोन्थों लोगोफोर।